गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आं मायाव थाबायगासिनो होनबा दिनै आङो पार्सेल लायनो थांनो नागिरदों आरोना मिश'आव मोनसे बुस्थु मांगायदों आङो दा नोंथांमोना नुबाय थागोन अरिजिनेला फैयोना नकलि फैयो नायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांबाय था फार्स्ट टाइम मांगायदों आरोना दा सिगां मांगायदों अब्लाबो माने नकलि फैदोंमोन आरोना मोजां बुस्थु फैयाखैमोन ओमफ्राय नै फैसाखौबो आङो बेगाव खेथेबना लालायबाय नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ दै थांगासिनो आरो जोङो माने ओरैनो होलाजोबबाय जायो बिसोरनो थाबायनासो फैदों जोङो खाथिसो नालाय गामि थाबायना फैदों आरो दा गामि थांबाय थानोसै मोनहैथ'वाखै नेगासिनो लोगोफोर नै मोनफैयाखै केमेरा मोनब्रैना नेनानैसो आंगायलायगोन नामाथाय नै लोगोफोर माइ गायखांजोब्बाय आरोना समायना नुबाय गोथां दुब्लिखौ जेरैथिंबो गोथां नुबाय आरोना ओरै सेस माइ गायखांजोब्बाय इखिजाय दुब्लि बारि गोजा आरो बुरा पकटआव नेफैदों आरो जों नैबे सकआव मोजां जादोंनालै माबाया मोनफैबाय आरोना नायनोसै माबायदि नकलि फिसासो फैयो ना मायो मा होनो सांग लोबार ना सीसा দিয়ে আমি অর্ডার করছিলে কিটা सीसारा आयु मबे इमान फिसा फिसा नायलाय इखौलाय मानो नांगौ इखौलाय एफा गोरलै गोरलै नायलाय बयामा गिदिरबालाय जायोमोन ना आया गिदिर होननानैसो मांगायदों जोङो मिडियामखौ बुंहरनांगौ खोमाहाय मिडियाम थाया इयाव हो मा होनदों बिदि बोखा फान्दाखौ नै पार्सेल नायग्राफ्रा आरो देखायबावनोसै नोंसोरनो मा होनो आङो माने बयाम अर्डार खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव आं मा दोनगोन दे ओरैबायदि नकलि फैमारो नै ओमफ्राय आं माने बेखौ मा बुंनानै बिहरनांगौमोनथाय माने साइजखौसो बुंनानै बिहरनांगौमोन ना मानांगौमोनथाय जिखुनु फैबाय आरोना बुस्थुआ सिसानिनो फैदों आरो दै ओमफ्रायो माने आं फसन जादों जानाया होमबाबो फिसा फिसा आं बेयाव मा दोनबावगोन दे गिदिर जागोन होननानैसो आं माने बिदिनो मैगं दालि ओरै माबा माबि सोनो होननानैसो मांगायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेयाव मस्लासो दोनजासिगोन माने फिसा फिसासो बुस्थुआलाय मोजांमोन आरो दै लोगोफोरनो ओमफ्राय सिसानि आरोना ओमफ्राय बिदिनो आरोना एखे आङो आंनि सइस मथै माने मांगायबाथाय मोनखाया आरो मिश'आव आङो आं साननाया जामारबाय आरोना माबा मोनसे गलथि जाना फैयाथ' होननानै अब्लाबो मांगायबाय माथो खालामबावनो लोगोफोर दामाबो बारा इसिबां बुरजा नंखायामोन आरोना दा मा खालामनो लाबाय इयाव सोनोसै मस्ला मस्लिखौनो सोना दोनसै जेबो बुरजा बुस्थु सोजाया आरोना इयो बुस्थुआलाय मोजांथार आरोना मोजां नुदों ओमफ्रायो होमबाबो आङो फसन जायासै आरो दै दालि जिखुनु मैगं थाइगं माबा दालि सबाय बायदिसिना बिदिनो संख्रि हालदै बानलु बेफोरबायदि बुरजा बुरजा सोना दोननो होननानैसो आं बायदोंमोन ओमफ्रायो मा होनो बिदिनो आसार खालामबा सोना दोननो होननानै बायदोंमोन आरोना ओमफ्राय फिसाद्राय जाबाय फिसाद्राय जाबाय आंनि थाखाय फिसाद्राय जाबाय आरो ओमफ्राय मबाइलावबा गिदिर नुबाय मबाइलाव गिदिर साननानै मांगायदोंमोन आरोना आं बेखौ ओमफ्राय फिसासो दाबो नै मबाइलाव गिदिर नुदों ओमफ्रायो माने मोगथाङाव फिसासो आरोना ओरैबायदि माबा जानो होना मावसिनो
बिदिबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंसोरनो आङो जि बुस्थु मोनदों बेखौ शेयार खालामखागोन आंनि चेनेलाव ओमफ्राय बेखौनो शेयार खालामबाय बुस्थुखौथ' समायना नुदोंमोन आरोना ओमफ्राय मा खालामनो दा फैबाय लानोसै माबा माबि दोनसाबसै बाय बाय